We want sufficient teacher. We want sufficient teacher. We want sufficient teacher. We want sufficient teacher. आं बेखौनो खावलायनो सानदों जोंनि फरायसालियाव गोबां फोरोंगिरिनि जेंना जादों आरो सिगां जोंनि फरायसालियाव जाबायदि फोरोंगिरि हरदोंमोन बिसोरो गासैबो गुबुन हारि गोजामोन गथिखे जोङो गुबुन हारिनि फोरोंनायफोरखौ जों एसेबां बुजिनो मोना क्लासावबो फोरोंनायफोरखौबो जोङो सोंनाय फिननाय खालामनोबो एसेबां बुजिनो मोनैनि थाखाय सोंनाय फिननाय खालामबाबो बुजिनाय जेसेबां सोङो एसेबां जोङो रोंनांगौ खिनिखौ रोङाखै बुजिनाबो मोनाखै बेनिखायनो जोंखौ खावलायनो सानोदि गथिखे सोलोंथाइ मन्थ्रिया जोंनि फरायसालियाव जाबायदि फोरोंगिरि गोनांथि दङ बे फोरोंगिरिखौ मोजाङै मोजां हरो आरो अननानै जोंनि फोरोंगिरिखौ जाबायदि जेंनानि सुस्रांनांगौ गोनां गासैबो आरो बे फरायसालियाव जोंहा साइन्स बिजाबा दिनैसिम हरनायखाय जोंनि फरायसालियाव बे साइन्स बिजाबाव हरनायनि थाखाय जोङो साइन्स जा मोनसे फार्स्ट इउनिट टेस्ट थांबाय बे फार्स्ट इउनिट टेस्टआव जोङो साइन्स एग्जामखौ मोजाङै होनो हायाखै गथिखे जोंनि फरायसालियाव साइन्स साबजेक्टआनो गैया दिनैसिम हरनो हायाखै आरो बेखौनो खावलायनो सानगोन दि जोंनि फरायसालियाव मोनसे सेक्सन जोंहा मोननै सेक्सन सिगां खालामोमोन दा बे गुबुन फोरोंगिरिफ्रा थांनायनि जाउनाव दा मोनसे सेक्सनावनो बुजाबना होनायजों जोंनि फरायसालियाव मोनब्रै जेनेबा मा होनो 140 फरायसा दं बे फरायसाफोरखौ मोनसे सेक्सनावनो बुजाबनानै फोरोंगासिनो दं आरो बेखौ जोङो बेबादियाव जोबोद खस्थ' मोनदों आरो बेखिनियावनो आं बुंनो सानो जे जोंहा गथिखे गुबुन फोरोंगिरिफोरजों फोरोंजादों बेयाव जोंहा एसे आसामिस रोंनायाव एसे डेभेलप जाबाय आरो बेखौनो बुंनो सानदों आरो थेवब्लाबो जोंहा साबजेक्टआथ' बर'सो दं नालाय बर'निखौ दा बिसोरो बर'निखौनो फोरोंनो गोनां जादों आरो इंलिसबो फोरोङोमोन सिगां इंलिस फोरोंनाय थेवब्लाबो जोंहा गोबां रोंनो गोनां थालांदों होनना बुंनो सानो मानो होनबा जोङो बिसोरो आसामिस फोरोंनायजों जों गथिखे जोंथ' बर'सो जोंनो ओंखायनो बर' फोरोंगिरि नांगौ आरो बिसोरो जाबायदि फोरोंदोंमोन बिसोरनि फोरोंनायखौ जोङो 100आव 30% बेफोरबादिखौल' जोङो रोंनो हादों। आंनि मुङा जयबिर बर' आङो एसपि बर' जौसिन गेजेरारि फरायसालियाव 10 थाखोआव फरायो आङो एसपि बर' जौसिन गेजेरारि फरायसालिनि फरायसाफोरनि नेहाथारि दायो आं दिनैनि बे जों होस्रिखावनाय हाबाफारियानो जादों जोंनि फरायसालियाव नांगौ बायदि बर' फोरोंगिरि गैया आरो जोंनि फरायसालियाव फोरोंगिरिखौ हरो नाथाय जोंनो आसामिस मिडियामनि फोरोंगिरि हरो जुदि जोंनि फरायसालियाव आसामिस मिडियामनि फोरोंगिरि हरो अब्ला जों फरायसाफोरा मोजाङै सोलोंथाइ लानो हाया बेनिखायनो जोंनि फरायसालियाव बर' फोरोंगिरि नांगौ आरो 11 आरो 12 थाखोआव जोंनि फरायसालियाव नांगौ बायदि आयदानि फोरोंगिरि गैया बेनिखायनो जोंनि फरायसालियाव 11 आरो 12 थाखोनि थाखाय आयदानि फोरोंगिरि नांगौ आरो जोंनि फरायसालियाव फरा बिजाब नांगौ बायदि हराखै जोङो जोंनि फरायसालियाव 10 थाखोआव दासिमबो बिगियान आयदानि बिजाबखौ हरनाय जायाखै बेनिखायनो जोंनि फरायसालियाव बिगियान आयदाखौ थाबैनो नांगौ आरो बुहुमखौरां जिअग्राफि आयदानि थाखाय फोरोंगिरिबो गैया आरो बिजाबाबो मोजाङै मोनाखै बेनि थाखायनो बिजाबखौबो फोरोंगिरि गासैखौबो जोंनो थाबैनो नांगौ आरो जुदि बेफोरबायदिखौ जोंनो थाबैनो हराब्ला जोंनि 10 थाखो 12 थाखो बिसोरो एग्जाम आनजाद होनायाव उसुबिदा जागोन बेनि थाखायनो फोरोंगिरि आरो बिजाब बेखौ जोंनो थाबैनो नांगौ। बर' गोजौसिन गेजेरारि फरायसालिनि जि लांगोना मोखाङाव जोंनि फरायसा फरायसुलिफोरा स्कुल क्लास बर्जन खालामनानै क्लासखौ दोननानै दिनै होस्रिखावनायनि मेन उद्देश्यआ जाबाय जे जोंनि फरायसालिफ्राव बर' माध्यमनि फरायसालिफ्राव बर' बिजोंनि फरायसालिफ्राव नांगौ रोखोमनि फोरोंगिरि गैया दिनै जायनि जाहोनाव दिनै जोंनि गथ' गथायफ्रा जोंनि फरायसाफ्रा दिनै लामायाव ओंखारना दिनै खुद्रि सारनो गोनां जादों क्लास बर्जन खालामना दिनै खुद्रि सारनो गोनां जादों दिनै जोङो नायनो थाङोब्ला जोङो धेमाजि जिल्लानि सिङाव बा जोंनि बिटिआरनि बायजोआव बा बिकेडब्लिउसि आन्दाराव थानाय जे जोंनि बर' माध्यमनि फरायसालिफोर बे फरायसालिफोराव दिनै नांगौ रोखोमनि टेक्सटबुकफोरखौ दिनै होआखै दा नांगौ बायदियै जोंनो जगान होआखै नांगौ बायदियै जोंनो बर' फोरोंगिरिफोर होआखै जाय जोंनि बर' मिडियामनि पियर माने बर' मिडियामनि फरायसालिफोर बै बर' मिडियामनि पियर फरायसालिफोराव दिनै गुबुन हारिनि राव रोङै फोरोंगिरिफोर होनानै दिनै जोंनि फरायसा फरायसालिफोरनि जिबनखौ धंस' खालामनो थांनायनि लामाखौ जों नुहुरदों बेनिखायनो जों सरकारखौ खावलायदों जोङो दिनै जोंनि जातीय आफादफ्रा जोंनि फरायसाफ्रा दिनै आखाइ हमनानै दिनै जिरायनानै थानायाव गैया जोङो उन बाराव फैबाय थानाय समाव जोंनि खावलायनाय जोंनि डिमान्डफोरखौ जुदि सरकारा मानियाबा जोङो बेनिख्रुइ बांसिन आरो बेनिख्रुइ देरसिन जोङो आन्दलन खालामनो थाखायबो जोङो राजि दङ बेनिखायनो सरकारखौ खावलायदों जाहाथे जोंनि गथ' गथायफोरनि जिबनखौ लानानै ऐखिक जिबनखौ लानानै जाहाथे ओंखाम ओंख्रि गेलेया जों बेखौ खावलायगोन आरो दिनै जों बुंगोन जे जोंनि बर' मिडियामनि पियर बर' मिडियामनि जि फरायसालिफोर बे बर' मिडियामनि पियर फरायसालिफोराव रस्टार मेनटेन खालामनानै जोंनि फरायसालिफोरखौ बुथारनो थांनाय बा फोथैनो थांनाय बे फोथैनो थांनायखौ बन्द' खालामनांगौ आरो जों बेखौ माब्लाबा सैज' खालामनाय नङा दा बेखौ जोङो खावलायगोन आरो बेवहाय
माखासे गोबां खोथाफोर दङ जे बिटिआरनि बायजोआव एबा जोंनि बिकेडब्लिउसिनि आन्दारनि सिङाव थानाय माखासे सिटेट आरो एटेटआव पास जानाय फोरोंगिरिफोर गोबां दङ जाय फोरोंगिरिखौ दिनै सरकारा बुंदोंमोन स्पेसियेल रिक्रुटमेन्ट होनानै दिनै साख्रिनि खोथा नाथाय बेखौबो दिनै खालामाखै जों बेखौबो खालामनो थाखाय जों खावलायगोन आरो बेजों लोगोसे जोंनि बर' माध्यमनि बा बर' फरायसालिफ्रा बर' बिजोंनि फरायसालिफ्रा दिनैसिमबो भेन्सार जानानै दङ बै भेन्सार फरायसालिफोरखौ जोङो सरकारखौ खावलायदों जोङो बारे बारे जोंनि डिमान्डफोरखौ होदों जाहाथे बै डिमान्डफोरखौ थाबैनो बा जोंनि बे भेन्सार स्कुलफोरखौ थाबैनो प्रभिन्सियेलाइज खालामनानै जोंनि गथ' गथायफोरनि जिबनखौ बा जोंनि जि गथ' गथायखौनो जोङो जोंनि फरायसाफोरखौनो जोङो जोंनि माने भबिष्यत होननानै जों सानो जोंनि हादोरनि थाखाय जोंनि ओनसोलनि थाखाय जोंनि माने हादोरनि थाखाय बिसोरनो जोंनि थाखाय मोनसे थरसे थरसे हाथरखि जाय हाथरखिफोरखौ दिनै जोङो नैबे अबस्थायाव जाय पियर बर' मिडियामनि फरायसालि बे बर' मिडियामनि फरायसालियाव दिनै बेसेबांबा बुरजा माने बर' राव रोङै फोरोंगिरिफोर दङ बै बर' रोङै फोरोंगिरिफोरखौ लानानै जोंनि फरायसा फरायसुलिफ्रा दिनै बोरैहाय माने गुनगत हिखा गुन गोनां सोलोंथाइ लानो दा बेखौ जों नोजोर बोयोब्ला जोङो सानदों सरकारा एडुकेसन डिपार्टमेन्टखौ जों सानदों जे जोंनि बर' बिजोंनि फरायसालिफोरखौ बुथारनायनि अनगा जेबो नङा जोंबो दिनै जेरैनो जिरायनानै थाया जुदि जोंनि दाबिफोरखौ जुदि फैबाय थानाय समाव जुदि मानियाबा जों बेनिख्रुइ बांसिन आन्दलन खालामगोन जों बेखौ जोंनि जे शिक्षा मन्त्रि सोलोंथाइ मन्त्रि जों बेखौ खावलायगोन आरो मोनसे खोथाखौ बे समाव आं बुंगोन खबरदार सोलोंथाइ मन्त्रि नोंथांनि जे 26 सनाव जे बिधान सभानि इलेक्सन जानो दङ दा बेनि सिगां जोंनि डिमान्डफोरखौ जुदि मावफुंनानै होआबा जे जोंनि बर' रायजो राजाफ्रा जोंनि आइ आफाफ्रा जे नोंथांजों दङ जों बेखौ माब्लाबो बादा होनो हानाय नङा दा बेखौ नोंथाङा जोंखौ दाय होनो मोननाय नङा जोङो बे समाव नोंथांखौ खावलायगोन जे जोंनि दाबिफोरखौ जाहाथे बे गोख्रैनो 26 सननि सिगां जाहाथे मावफुंनानै जोङो बेखौ खावलायगोन बेजों लोगोसे जे दिनै सरकारा होनाय जे बर' डिपार्टमेन्टनि डिरेक्टर बे डिरेक्टराथ' डिरेक्टर हिसाबैनो थाबाय दिनै रां होनानै दिनै डिरेक्टर खामानि मावनो होआखै नांगौ बायदि जोंनि फरायसाफोरनो टेक्सट बुकनि आंखाल दे इमान गिदिर मोनसे सरकार आरो जाय सरकारखौ जोङो सानदों जे आरो जोंनि फरायसाफोरखौ लानानै फरायसाफोरनि जिबनखौ लानानै जे जोङो माब्लाबाबो ओंखाम ओंख्रि गेलेनायखौ जों लुबैनाय नङा आरो जाय फरायसाफोरानो जोंनि हादोरनि जोंनि जायगानि जिहेतु फिउचार बे फिउचारखौ नायनानै गथ'फोरनि इयुनखौ नायनानै जाहाथे जोङो सोलोंथाइ मन्त्रि आरो जोङो जोंनि मुख्य मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ जों खावलायगोन जाहाथे फैबाय थानाय समाव 26नि सिगां जोंनि जे डिमान्डफोर बे डिमान्डखौ मावफुंना होनो थाखाय जोङो सरकारखौ खावलायगोन